खावलायगोन जे बै जोंनि माखासे जायफोर यां आरो बिराद डेडिकेटेड जायफोर इउटिउबारफोर दङ सनितपुर बिश्वनाथाव सरकारखौ नारसिननायनि बा बे ओनसोलनि रायजो राजानि हा पट्टा मोननांगौनिफ्राय लानानै फान्डामेन्टेल राइट्सनि डेभेलपमेन्टखौ मोननांगौनिफ्राय लानानै जिखिनि मेटार दङ नोंथांमोना बेयाव थांनानै हाबा मावहैयो बेयाव नोंथांमोना बाथ्रा बुंहैयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामो। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आरो आङो सानफ्रोमबो बुंखायो जोङो मेंनो रोङि जानांगोन, जोङो लाइफआव साक्सेस जानो गोनांब्ला जों उन्दैनिफ्रायनो खामानि मावनांगोन। आङो सानफ्रोमबो आंनि गासै फेनफोरनिसिम आं सानफ्रोमबो खावलायखायो। लोगोफोर दिनैनि भिडिअ ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन, जोंहा बिथां दिपेन बर' सारा जोंहा एबसुनि दैदेनगिरि बिथाङा ओरैबायदि मोनसे मोजां बाथ्रा बुंदो बै गुवाहाटियाव माने बरबरि जाय जायगायाव जाथाय जादों बेयाव थांना ओरैबायदि मोनसे मोजां बाथ्रा बुंदो, मायबा मोनसे बिथाङा पारमिसन होदो इउटुबारफोरखौ आङो ओरैबायदि मोजां मोनदो। आरो दिनै बिथां दिपेन बर'आ बे बाथ्राखौ मानो बुंखो नोंथांमोना बे भिडिअखौ बा दिपेन बर' सारा आदाया बे बाथ्राखौ मानो बुंखो नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोनो हागोन। बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन, आंहा सोरबा इउपिपिएल बा बिपिएफ बा सोरबा एबसुनि दैदेनगिरि बिसोरजों आंहा जेबो लेनदेन गैया। जास्ट जोङो बर' हारिनि माने जों गोदोसोनानै दङ, बेफोरखौ जों बोरै जौगाहोनो हागोन, जों बोरैहाय माने आसि थुनानै गिदिरफोरनो देखायनो हागोन, जों गिदिरफोरखौ माने आसि थुनानै खोन्थानानै होनो हागोन, जों सोंनो हागोन, अब्लासो माने हारिनि थाखाय माबा मोनसे मुलाम्फा जागोन, खामानि जागोन। आं बेफोरखौ साननानैसो आङो दिनै दैदेनगिरिफोरनियाव बाथ्रा सोंदो बा आङो बाथ्रा बुंदो। लोगोफोर अब्ला बेखौ खोनासंग्रो, बेनिफ्राय जोङो सावरायनोसै। 1 मिनिट लोगोफोर खोनासंग्रो। बड'लेण्ड बुब्लियाव लोगोफोर फरायसालिनि जेंना सरकारारि गासै सुबिदानिफ्राय बिथांमोना जानगारजाना दं। बिथांमोननि थाखाय इउटुबारफोरा खोनासंदो लोगोफोर दिपेन बर' सारा मा बुंदों। बाथ्रा बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अरायबो मदद थागोन। खावलायगोन जे बै जोंनि माखासे जायफोर यां आरो बिराद डेडिकेटेड जायफोर इउटिउबारफोर दङ सनितपुर बिश्वनाथाव सरकारखौ नारसिननायनि बा बे ओनसोलनि रायजो राजानि हा पट्टा मोननांगौनिफ्राय लानानै फान्डामेन्टेल राइट्सनि डेभेलपमेन्टखौ मोननांगौनिफ्राय लानानै जिखिनि मेटार दङ नोंथांमोना बेयाव थांनानै हाबा मावहैयो बेयाव नोंथांमोना बाथ्रा बुंहैयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामो। जों बेयाव दं। लोगोफोर मा होनदों जोंहा दिपेन बर' आदा सारा मा होनखो गोबां माने गोरों इउटुबार्सफोर दङ, यं इउटुबार्सफोर दङ, बिश्वनाथ सारिआलियाव थांनानै बैसोरनि हा पाट्टा बैसोरनि गायसनजायै स्कुलफोरखौ थांनानै बुंहै, आदा आंहा नोंजों जेबो लेनदेन गैया भाई आदा सार आं फार्स्टआवनो एबसुनि दैदेनगिरि आदा आं नोंखौ खुलुमग्रोबाय, आंनि बुंनाया मायबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा हो। लोगोफोर आं बेखौनो बुंनोसै दा कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदो लोगोफोर, आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ। आरो दिनै दिपेन बर' सारा आदाया मा एंगोलजों बाथ्राखौ बुंदों बेखौबो जों साननो लागा दे, मा एंगोलजों बुंदो गोबां साननो लागा, साजों लाबा जाया। दिनै मा होनदो यं इउटुबारफोर बिश्वनाथ सारिआलियाव थांनानै खामानि मावै बुंहैदो आदा, माने जों थांनानै बुंहैयोब्ला मावहैयोब्ला आदामोना जोंखौ सापर्ट होगोन जाहैबाय, एबसुनि दैदेनगिरिया जोंखौ सापर्ट होगोन जाहैबाय। बे बाथ्रा बुंनायनि थाखाय खुलुमबाय आदा गिबियावनो। आरो बिश्वनाथ माने सनितपुर थांगासिनो दङ, जेबो प्रब्लेम जायाबा थांगासिनो दङ नोंसोरनि जायगायाव सापर्ट खालाम, नोंसोरनि जानानै बाथ्रा बुंगोन, नोंसोरनि दाब दाब एबसु जायो एबसुनि अफिसाव हाबगोन आरो रायजोफोर आंखौ नुयोब्ला सापर्ट खालाम, फै जों रायज्लायगोन, जोङो बुंगोन बाथ्रा। खोनासंदो दिनै एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा माने इउटुबारफोरखौ बिसिनि जानानै बुंहैदो। फाय आं बेखौनो बुंगोन, दिनै बिटिसिनिफ्राय बिटिआर एकर्ड जाबाय, बिटिआर एकर्डआव मानाहौवा जोंहा सार रन्जन दैमारि सार, एबसुनि मानाहौवा दैदेनगिरिफोर एबसुखौ लानानै आरो बर' हारिनि माने बिर जोहोलाव आरो बिर जोहोलावजोफोर दङ एनडिएफबि हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै हाथियार हमै हमै हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै बड'लेण्ड नांगौ नांगौ होननानै बिटिआर एकर्ड खालामबाय बा बिटिआर माने सुक्ति खालामबाय। बै सुक्ति खालामनायावनो
दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारमोना बा एबसुनि दैदेनगिरि आरो जाय बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारोमोन डिभाइड आसाम 50-50 होननानै बिथां प्रमद बर' सारा होख्राव होसिख्रावोमोन। दिनै नोंसोर एसेबां गोरों गिदिर गिदिर मानसियानो दिल्लीयाव थांनानै जाय खालि एग्रिमेन्ट खालामदों बै खालि एग्रिमेन्टआव नोंसोर सनितपुर बिश्वनाथखौ सोसनबोनो हाबोदिया, अब्ला जों इउटुबारा एसेबां गिदिर गिदिर रन्जन दैमारि सारमोन, एनडिएफबिनि लिडार गबिन्द सारमोन, आदामोन लिडार बर' हारिनि एनडिएफबिनि हाथियार दोननानै एग्रिमेन्ट खालामनो थांनाय बर'नि बिर जोहोलावजो आरो एबसुनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि रायजो राजाफोरखौ लानानै एग्रिमेन्टआव दिल्लीयाव जनानै एग्रिमेन्ट खालामनायावनो बिश्वनाथ आरो दिकियाजुलिफोरखौ सोबोनो हायाखै। दिनै अब्ला जों इउटुबारा बैयाव थांनानै बुंनानै जों सोनो हागोन नामा? माने जों इउटुबारा बुङोब्ला जोंखौ सापर्ट खालामगोन। लोगोफोर आंहा बुंनो राव गैला। जों इउटुबार्सफोरा थांनानै बैयाव थांनानै जोङो दावराव खालामनानै इउटुबार्सफोरनि बाथ्राखौ लानानै सरकारा मानियोब्लाथ' सार खेबसेबाव खुलुमबावबाय आरो जय हिन्द। आरो जोंहा फंबाय प्रकाश नार्जारी दोङो, बर' हारिनि माने गिदिर इउटुबार, गोदोनिफ्रायनो हारिखौ मदद खालामनाय। बे फंबायाबो ओजोंनि, फंबायाबो बे साइडनि, फंबाया क'क्राझाराव थायो। दिनै होमबा प्रकाश नार्जारी फंबायमोनजों गासैबो कन्टेक्ट खालामनानै जोङो गासै इउटुबार्सफोरा जोङो बिश्वनाथाव थांनानै बा दिकियाजुलियाव थांनानै जा बिथां दिपेन बर' आदाया सारा जोंखौ माने मा एंगोलजों बुंखां बेखौ बुजि मोनला, नाथाय मानो बेफोरबायदि बुंदो बेखौबो जों साननो लागा। दिनै जोङो एबसुनि दैदेनगिरियानो जोंखौ बेफोरबायदि माने बुंनो खाबु होबायब्ला, जोंदो सापर्ट खालामगोनब्ला, जों अब्ला आं फंबाय प्रकाश नार्जारीखौबो कल खालामसै, फंबायथ' नोंसोरनि जायगायाव माने जोंखौ इउटुबार्सखौ बुंनो होदो, जों बुंहैनोसै। जों अब्ला 101% जों थांगोन, सनितपुराव थांगोन, जों दिकियाजुलियाव हाबगोन, जों एबसुफोरखौ लोगो लागोन, जों भिडिअ बानायगोन, जों भिडिअ नागारगोन। आरो लोगोफोर आङो रोखा बाथ्रा बुंसे बुंखायो, आङो गोबाङानो आंखौ गाज्रि बुंदों डनेसन नाम लाना बुंनायनि थाखाय। लोगोफोर आङो डनेसन खालामना होगोन गोरिबनि थाखाय, आरो आं नाम लाना खालामगोन। आङो जानला मानला मानसिनो डनेसन खालामा। आङो जाय मानसिया हरनो हागोन बायदि आं बिसोरनि नामखौ रोखा लागोन। आं मानो लागोन नोंसोर बुजि मोननाय नङा। आं मानो लागोन? नोंसोर गाज्रि मोननो हागौ नाम लानाङा होनना बुंदों, नाम लागोन। इउटुबाराव आङो गोरिबफोरनिफ्राय माने दुखु सुखुखौ देखायनानै सोरबा थाइसे थाइनै हरनायखौ नाम लागोन। बिटिसिआव जों बिटिसि जानायनि उनाव इमान मानसिया जोंनि मेगन सिगाङावनो जेबो गैयि मानसियानो बिटिसि जानायनि उनाव करोरपति जानानै देखायदो, अब्ला जों बिसोरनि नाम लाथारगोन। नाम लाथारगोन आं। आरो दाख्लै आङो जा नाम लाबाय बिथांमोना हरजोब्बाय, आरो आं नेक्स्ट बेफोरबायदि जायोब्ला आरो गुबुन मानसिनि नाम लाबावगोन आं। आङो नाम लानानै गोरिबफोरनि थाखाय डनेसन खालामथारनो हागोन, नाम बुंथारगोन आं गिनाय जानाय नङा नाम बुंनायाव। आरो जायफोरनि नामखौ आं लागोन बैसोरबो आंखौ सहसाव बुंनो हाया, बैसोरबो आंखौ सहसाव बुंनो हानाय नङा। ससियेल मिडियाआव फैनानै जोंनि नामखौ मानो बुंदो होननानै सहसाव हानाय नङा। आं ओरैबायदि डेन्जार मानसिनि नामखौसो लाखागोन। लोगोफोर जोंखौ अब्ला बिश्वनाथ सारियालियाव थांनानै माने स्कुलफोरनि आरो हानि बागै बाथ्रा बुंनो होबाय दिपेन बर' सारा। अब्ला लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरदो लोगोफोर, आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जाबाय नामा। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।